बोरायखौ फ्रेंक खालामबावनो ओरैबायदि साक्सेस जानो हाया माने दावदै दैखां रुनाय आरोना जेनेबा चेलेन्ज खालामगोन होननानै बुंदों आरो बोरायखौ ओमफ्राय दैथाम दावदै होनानै बुंदों आरो बेखौ नायाना रुनायखौ ओमफ्राय मोखां सुगासिनो दा बेयो जाथ'वाखै दै गाबनायजों खोनायाखै बियो ओमफ्राय माबा दावदैखौ बेनो बेसे गोथां गोनां माने खाफालाव बुनानै जानाय आरोना नायलांदों नोंथांमोना रायजोफोर जों दिनै माने ब्रेकफास्ट मेगि चेलेन्ज खालामनो नागिरदों सोर फार्स्ट हायो आरोना ओमफ्राय जायनो हाया बे मोसानांगोन फानि मोसानांगोन आरो जाय माने जेनो बियो फानि मोसानांगोन ओमफ्राय दावदैयाबो माबा दैथाम आं माने एसे बेरदों आरो बेखौ आं लाबाय बोरायनो दैथाम होबाय आं दैथाम लाबाय गावबा गाव जिन्नानै माने खाफालाव बुनानै जिन्नानै जानांगौ आरो दावदैखौ शुरू हुआ आं दै लोंगोना लानो एसे माबा गाव हारसिं 1 2 3 start ayo challenge ओमफ्राय prank मोननैबो नाश्ता नहीं मुनानै दिनै मुनाङा आं माने साक्सेसफुल जाबाय आरो ना फिन खेबसेबाव माने बेनो मिथिया हरामी आं देरहाबाय दिनै prank खालामनानै बेनो मिथिया नालाय जानो गोबाय दिनै गोलैनाय माबा माबि दाननाय लुनाय प्रेंक खालामबाथ' हमजागोन नालाय आं दिनै बेखौनो खालामबाय आरो दिनै फैदो चेलेन्जआ दंबावो ना जोबाखै फैदो जाला नंगौ रागा जोंबाय फैदो मा जाबावनांगौ दा चेलेन्जआ जियानो जा चेलेन्जआ जायासै खिन्थु प्रेंकआ आं साक्सेस जाबाय आरो मजा फैदो रागा जोंसोबाय बोराया रागा जोंसोबाय खननै जाबाय आं खननै साक्सेसफुल जाबाय प्रेंक खालामनानै आरोना मानो होनोब्ला माने दाख्लि बायदि सेम खालामबाथ' हमजागोन नालाय बियो मानिनाय नङा ओंखायनो दिनै एसे बेलेगै खालामबाय आरो थ' माबायदि मोनखो कमेन्ट सेक्सनाव खिथाहरदो रायजोफोर प्रेंक खालामनायखौ माबा बायदि किरा रानायखाय गिथावथावनो स' थेंक इउ रायजोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरोना थेंक इउ बाय बाय गासैखौबो
सक्सेसफुल जाबावबाय आं 2 times